Hey guys, welcome back to my YouTube channel. Ang YouTube channel namin itong subscribe na sa Dini reception ni takay new look बानायबाय बोरै नुदों लोगोफोर बक्स दामजानो लुबैयो आङो एक्टिंआ आदा बिराजखौ ससे भिडिअ लानाय जाबाय जासिगोन नै साइडथिंजा मोसागासिनो दामनानै ओरै आलासि जिरायग्रा लाबाय आलासि जिरायग्रा बारा गैथ'आ family photo sampai Yo couple photo shoot jagasino. Saya extend जाबाय नै दायो मोनायाव स्टेज परफॉर्मेंस जागोन नोंथांमोना नायलांबाय था दाहाय बिराज आरो बेयाव दा मेथाइ खनगोन गासिखौबो लाबोजोबखाबाय ओमफ्राय बाखिनो अ आंनि बुंनायखौसो खोनासंगासिनो आसोलफोरा Gume
फुंनिफ्रायनो मोसानाय जादों बयबो मानसिफोरा Video sekarang nggak ada juga. Ayah. Sana ya ada yang bapak sama lain bisa kasih ada yang Why so sad? Why so sad? Nah, YouTuber Lagu mandan lah.
apa? Moजां moजां खबरा नोंनालाय दे जिराय आंनि लोगो निजिरानि बाबा बियो मोसागासिनो मेंनाय गैया जानांगौ लायव नायनो नेगासिनो मानसिफोरा नै नै डीजे दामग्रोगोन फार्स्टआव डीजे दामबाथाय होसिगोन आरो जों मोसानाया डीजे फार्स्टआव ओमफ्राय डीजेनि उनाव बिराज आदाया खनसिगोन नै मानसिफोरा सिगाङावनो बिराज आदानि खननायखौ एक्सट्रा होखाबाय नोंथांमोना थांनानै नायथां ada Biraj boleh sebut kesenangan बिराद मोसाना साखाबाय आङो अखा दामब्राजों सारअन्थाइ गोलैनायजों आरो समाबो 11 रिंगा बारा जानायजों एकदम मोसानो अहाया मोनबाय आंबो बिराद मोसानो मोसाबावगौमोन आङो बक्साबो गैला हनै सिजोबनानै गारियाव थिखोजोब्बाय मा जागोन दा नोंनि हाबायाव गनाय नङा आंनि हाबायावथ' हाबाखौ आं सानाव दानखागोन 6टायाव माबा मा होनो साननि 1 रिंगा 2 रिंगायावनो आं हाबा फोजोबगोन ओमफ्राय 2 रिंगानिफ्राय जानाय लोंनाय एकदम 6 रिंगासिम 6 रिंगानिफ्राय डाइरेक्ट 12 रिंगासिम डाइरेक्ट मोसानाय फुंनि 4 रिंगासिम हायोबा आरो नै एबार गासिबो सापर्ट खालामोबा 12 रिंगासिम मोसागोन माबा 4 रिंगासिम फुंनि मोसागोन जैबायदि मोसागोन ना नोंथांमोनाबो फैनांगोन हाबायाव आरो रागा जोंबा बारबा
आंनि हाबाखौ आं मन्दिरावसो हाबा खालामो दे ओमफ्राय डाइरेक्ट मोसानाय डाइरेक्ट मोसानाय औ डाइरेक्ट रिसिपसन मोसानाय माने हाबायाव बार टाइम लायो नालाय बेयावनो समा थाङो ओंखायनो डाइरेक्ट हाबा दानबाय हाबा दाननायाव बार टाइम लांला सानसे थांबाय डाइरेक्ट रिसिपसन फन्टास्टिक लागिलि रावबो गिफ्टसिबो नाङा आंनो नाङा आखाइ आथिं दङ एकदम बोर सारसिबानो जाबाय आरो मोसानाया मोसाबाय थागोन मोसानाया बेस्ट रंजानांगौ खन्थाइ खालामनांगौ जाहाथे रंजा बाजा जोंनि लाइफआ बारग'लाङो बेल' आरो नोंथांमोनाबो फैनांगोन गासिबो फैनांगोन सर इमान बर' नै एसे खमबावसो बांसिनखौथ' नायो आयु सिङावसो बर'खौसो ना सर जि गुसु फंबाय नामा बिदि बर' मोनामोन बरफ गोलैदो दिनै फार्स्ट टाइम सर मायुदिया सानजारिनि मायुदियाव थानो मोनगोन फैसाबो बेजोंनो गेलेबा उफाय गैया नों मायुदिया इनो मायुदिया लकेल मायुदिया नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ आरो मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव